खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अदालगुरियाव मानसि बुथारनाय जाथाय गिबियाव मानसिखौ बुथारदों बेनि उनाव दंफाङाव आलायनानै दोननायनि सन्देह अदालगुरिनि कालाइगावनि कबिराली चिल्का घाटनि रामनाथ चौहानखौ सोरबा दुथाङा बुथारनानै गालांदों फोरमायथिनाय बादिब्ला रामनाथ चौहाना बेलासि समनिफ्रायनो गोमानानै दंमोन नाथाय हरसे नागिरदोंब्लाबो मोननो हायाखैमोन अखानायैसो पुथिमारि गेलेग्रा फोथारनिफ्राय रामनाथ चौहाननि गोथै देहाखौ बोखांनो हादों दंफां सायाव आलायनानै दोननाय थासारियाव बोखांनो हादों बिथांनि गोथै देहाखौ आरो बे जाथाया बुथारनाय जाथायसो गिबियाव बुथारदों बेनि उनाव दंफाङाव आलायनानै दोनदों होननानै फोरमायथिदों मानोना गोथै देहाखौ मोननाय समाव रामनाथ चौहाननि गाननाय जोमनायखौ खुनाय जादों आरो मोदोमाव बाला हाब्रु बायदि नांनाय दंमोन आरो हान्थु खरायनानै फासि नांनाय हालोदाव बोखांनो मोनदों बेनिखायनो बुथारखांनायनि उनाव बुद्रुनानै लाबोनानै फासि नांनायनि महर होनो नाजादों होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा आरो बे जाथायखौ पुलिसनोबो मिथिहोनाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों नखरनिफोरा ट्राइबेलफोरा नन ट्राइबेल अदेबानि ट्राइबेल नङै सुबुंजों जुलि जायोब्लानो ट्राइबेल हिसाबै जिहानि मोनथाय दंमोन बे गैया जागोन नंगौ दिमा हासाव अट'नमास काउन्सिला लादों बे गोदान थांखिखौ ट्राइबेल सुबुंफोरनि हा हुखौ रैखाथि होनो थाखायनो दिमा हासाव अट'नमास काउन्सिल सोरखारा बे थांखिखौ लादों बेनि थाखाय दिमा हासाव अट'नमास काउन्सिल सेक्रेटारियेटनिफ्राय नटिफिकेसन ओंखारदों नटिफिकेसनाव फोसावनाय बायदिब्ला दिमा हासावआव थानाय गुबै थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि हाया जाहाथे नन ट्राइबेल सुबुंफोरनि आखायाव थाङा बेनि थाखाय बिथोन फोसावदों बिथोनलाइनि बायदिब्ला दिमा हासाव जिल्लायाव थानाय ट्राइबेल हौवा नङाबा हिन्जावा जुदि ट्राइबेल नङै सुबुंजों जुलि जायो अब्ला बिथांनि ट्राइबेल हिसाबै जिहानि मोनथाय दंमोन बे मोनथाया गैया जागोन गुलि गावनायजों रायजोआव सासे फालांगिरिनि जिउ खहा नाथाय गुबुननि गुलि गावनायजों जिउ खहा जायाखै फालांगिरिया थैनाय फालांगिरिनि मुङा सदागर बर'आ आरो बिथाङा आसामनि धेमाजि जिल्लानि थागिबि नखरनिया फोरमायथिनाय बायदिब्ला सदागर बर'आ फालांगिरि जानायनि थाखाय बिथांनाव लाइसेन्स थानाय पिस्तल दंमोन नाथाय पिस्तलखौ साफा खालामबाय थानाय समावनो गावनिनो आसिया ट्रिगाराव नांदों जायजों गावनि खर'आवनो गावनानै लाफ्लांदों आरो थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों नाथाय सदागर बर'नि नखरनि सुबुंफोरा बेबायदि बुंदोंब्लाबो गनायनानै लानो हायाखै ओनसोलनि सुबुंफोरा आरो बे जाथाया गावखौ फोथायनानै लानाय जाथायसो होननानै बुंथिदों जाथायखौ लानानै धेमाजि पुलिसा केस रेजिस्टार खालामबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाय हाबाखौ जागायजेनबाय होननानैबो मिथिहोदों मणिपुर रायजोआव दावराव दावसि जानायनि थाखाय फरायसालिफोरा 21 जुनसिम बन्द जानो गोनांमोन दा 21 जुननि सोलायै 1 जुलाइसिम गासै फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखाय फोसावफिनबाय मणिपुरनि डाइरेक्टरेट अफ स्कुल एडुकेशना फोरमायथिनो गोनांदि थांनाय 3 मेनिफ्रायनो मणिपुर रायजोआव हारिनि गेजेराव दाङाबाजि जानाया जागायजेनदोंमोन बेनि अखानायैनिफ्रायनो अदेबानि 4 मेनिफ्रायनो मणिपुर रायजोनि गासैबो सोरखारि आरो सोरखारि नङै फरायसालिफोरखौ बन्द फोसावदोंमोन आरो 21 जुननि उनाव फरायसालिफोरखौ बेखेवनानै होनो थाखायबो फोसावदोंमोन नाथाय मणिपुर रायजोआव दावराव दावसि जानाया थाद'नायनि मुं लायाखै मणिपुर रायजोआव गिथावनासो महर लानायखौ नुनो मोननाय जादों सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव गाग्लोबनायनि उनाव दासान्दि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि सायावबो गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे दाङाबाजियाव गोबां सुबुंफोरानो दासिम गाव गावनि जिउखौ खोमानो गोनां जाबाय आरो रोजा रोजा सुबुंफोरा रैखाथिनि थाखाय रिलिफआव थानो गोनां जागासिनो दङ जायनाखि मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोना फैफिनाखै बेनिखायनो 1 जुलाइसिम फरायसालिफोरखौ बन्द खालामनो थाखायबो फोसावफिनबावबाय मणिपुरनि डाइरेक्टरेट अफ स्कुल एडुकेशना फोरमायथिनो गोनांदि मणिपुर रायजोआव मिथि हारिनो एसटि खथा होनायखौ लानानैनो मिथि हारि आरो कुकी हारिनि गेजेराव दाङाबाजि जादोंमोन जाय दाङाबाजिया दासिमबो जोबनायनि मुं लायाखै रायजोनि बियाब दाफामनायनि थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गा ड्राफ्ट प्रप'जेलखौ फोसावबाय ड्राफ्ट फोसावनायनि बायदिब्ला आसाम बिधान सभा बियाबाव 126आनो थागोन आरो लकसभा बियाबावबो 14 बियाबानो थागोन 126 आसाम बिधान सभा बियाबनि मादाव 19 बियाबा एसटिफोरनि थाखाय जागोन आरो 14 लकसभा बियाबाव 2 बियाबा एसटिफोरनि थाखाय थिखानाय जागोन एसटिनि अनगायैबो एससिफोरनि थाखाय 9 बिधान सभा बियाब आरो 1 लकसभा बियाब थागोन आसाम बिधान सभा बियाबाव एसटिफोरनि खथाया सिगां 16 मोन दा 19 खालामनाय जागोन जेराव एससिफोरनिखौ 9 निफ्राय 9 खालामनाय जागोन
बड'लेण्डनि डिस्ट्रिक्टफोराव अदेबानि बिटिआरआव बिधान सभा बियाबखौ मोनजिनैनिफ्राय मोनजिबा खालामनाय जागोन। गासै मोनजिगु एसटि बिधान सभा बियाबनि मादाव बिटिआरआवनो मोनद' एसटि बियाब थागोन आरो आसामनि गुबुन गुबुन मोननैजिब्रै जिल्लायाव एसटि बियाबा मोनस्नि जागोन आरो मोनथाम अट'नमास जिल्लानि थाखाय मोनद' एसटि बियाब जागोन। मोननै एसटि लकसभा बियाबनि मादाव मोनसे क'क्राझार आरो गुबुन मोनसेया दिफु। लखिमपुर लकसभा बियाबा आनरिजार्भैनो थागोन आरो धेमाजि आसाम बिधान सभा बियाबाबो आनरिजार्भैनो थागोन। मख'नो गोनांदि क'क्राझार लकसभा बियाबनि सिङाव गसाइगाव, दतमा, क'क्राझार, बावखुंग्रि, पर्बतजरा, सिडली चिरां, बिजनी, गोबर्धना आरो बाक्सा बिधान सभा बियाब थागोन। आरो दरं लकसभा बियाबनि सिङाव तामुलपुर, गरेस्वर, रङिया, कमलपुर, भेरगाव, उदालगुरि, माजबाद, टंला, सिपाझार, मंगलदै आरो दलगाव। भारतनि बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय बे ड्राफ्टनि सायाव सोरबाफोर बोसोन नङाब्ला हेंथा होनो गोसो दंब्ला 11 जुलाइ 2023 सिमनि गेजेराव होनो हागोन। बियाब दाफामनायखौ लानानै थांनाय मार्च दानाव जेब्ला बिसायख'थि आय'गआ आसामाव दावबायफैदोंमोन अब्ला मोन 11 राजखान्थि दोलो आरो मोन 70 आफादफोरा जयै लोगो हमनानै सावरायलायदोंमोन आरो दा फिन पाब्लिक हियारिं लानो थाखाय जुलाइ दानाव फैबावगोन होननानै फोसावदों बिसायख'थि आय'गआ। क'क्राझार लकसभा बियाबा एसटिनो थाफिननायखौ गोजोननाय फोरमायथिदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। सिगांनि समाव लखिमपुर लकसभा बियाबखौ एसटि दिन्थिदोंमोन, दा क'क्राझार लकसभा बियाबावनो एसटिखौ दोनफिनबाय। बेनि अनगायैबो बिटिसिआव बिधान सभा बियाबखौ मोनजिनैनिफ्राय 15 बानायनाय जाबाय, जायखौ लानानै गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। सिगांनि समाव बिटिआरनिनो माखासे ओनसोलफोरा बिटिआरनि बायजोनि बियाबफोराव गोग्लैयोमोन, बेनिखायनो बे खेबाव बेफोर ओनसोलफोरखौ बिटिआरनि सिङावनो लाबोफिननाय जाबाय, जायनि थाखाय बिटिआरआव मोन 15 बिधान सभा बियाब मोननो हाबाय होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। प्रमद बर'नि अनगायैबो इउपिपिएलनि मावथि आरो दैदेनगिरिफोराबो बेखौ गोजोननाय फोरमायथिदों आरो क'क्राझार लकसभा बियाबखौ एसटि मोनफिननाय आरो बियाब बांनायखौ लानानै बम गावनानै रंजादों बिथांमोनहा। लकसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो दं, जायखौ लानानै मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोजों लोगोसे आसाम सोरखाराबो थागथियारि जानायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो राजाफोरनि थाखाय माखासे बिथांखिखौ फोसावदों। बिथाङा फोरमायथिदों दि अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों मुलाम्फायारिफोरनो 10 रां होनाय जायो, बेखौ बांलांबाय थानाय जागोन। 1250 निफ्राय 1400, 1600, 1800 बेबायदियैनो बांहोलांबाय थानाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो आसामाव 1 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि उनावबो पुलिस, हाग्रा बिफान आरो गुबुन गुबुन बिफानफोराव साख्रिखौ होलांबाय थागोन होननानैबो फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो 1 लाख बेकार लाइमोनफोरनो 2 लाख राङै होनाय जागोन। थोंजोङै मुलाम्फायारिफोरनि एकाउन्टावनो रांखौ सोनानै हरनाय जागोन। बेनि उनाव बे रांजों मुलाम्फायारिफोरा मोजां फालांगि खालामनो हायोब्ला उनाव 10 लाख, 20 लाख बेंकनिफ्राय लन मोननो हाबावगोन। 4 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनि 40 लाख आइजोफोराबो 10,000 राङै मोननो हागोन। दाउ अमा फिसिनानै बिथांमोनहाबो मोजां फालांगि खालामनानै दिन्थिनो हायोब्ला बेंकनिफ्राय लन मोननो हागोन आरो लननि सुदखौ सोरखारानो सुख'गोन होननानैबो खोथा होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। लोगोसे रेशन कार्डनि गेजेरजों सिगां माइरंल' मोननो हायोमोन, दा सोरखारि आरो सोरखारि नङै देहा फाहामसालियाव 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय मोननो हागोन। गोदान आरो गोजाम रेशन कार्ड थानाय गासै 62 लाख मुलाम्फायारिफोरा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन होननानैबो बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। आसामनि दाब दाब जायगायाव दैबानानि गोहोम। धलमा राफिसिडिसिनि सिङाव थानाय क'क्राझारनिफ्राय बङाइगावआव फैग्रा दंफांनि दालाङा दैजों बुखारलांजाबाय। दैया देरनायनि थाखाय बे ओनसोलनि 9-10 गामिफोरा दैजों लोमसाव जानो गोनां जादों। नलबारिनि मोननै गेदेर गेदेर माथावरियाबो बायफ्लंदों। थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायखौ लानानै गरेस्वरनि सुख्लाय दैसानि रुगुङाव थानाय निजकुस्ला आरो माखासे गामिनि रायजो राजाफ्राबो गिखांनायखौ फोरमायथिदों। दैनि जिङाव थानाय माथावरिया बायफ्लेयोबानो बे दैनि जिङाव थानाय गामिफोराव लोमसाव फैनानै न' बां खहा जानायजों लोगोसे आबाद फोथाराबो खहा जागोन होननानै फोरमायथिदों। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायावनो दैबानानि गोहोम गोग्लैदों। बोथोरनि गिबि दैबाना जानायाव बेफोरबायदि गोहोम गोग्लैनायनि अनगायैबो सुबुंनिबो जिउ गोमागासिनो दङ। जागायजेननायनिफ्राय लानानै दासिम फ्राय सानफ्रामबो सुबुंनि जिउ गोमादों। मैयानि सानावबो सासे उन्दै गथ'सानि जिउ गोमादों। नगरबेरा, मालिबारि, सत्र
बर बाहागावआवबो सासे उन्दै गथ'साया दैयाव गलांदों। उनाव रायजो राजाफोरनि मददजों उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हादों आरो पस्टमर्टेमनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। जुब जुब अखा हानाया रायजोआव न' बां, आबाद फोथार, लामा सामा लोमसावहोनायनि अनगायैबो माखासे फरायसालि आरो देहा फाहामसालिफोरावबो लोमसावदों। ओजोंहाय आसामनि अनगायैबो राजस्थानावबो गिथावना दैबाना जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।